खुलुमबाय। गिबियावनो मानगोनां सायख'गिरि गेदेमा आरो खन्थाइ बिबार हान्जानि गासैबो सोद्रोमाफोर, लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोन। गिबियावनो बोसोर गोदान बैसागुनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा गौतम दैमारि आरो आंनि गामिया भुगदल आरो लासोआ अरां। लाइजाम सोग्रा अनजिमाया जाबाय 784114 आरो आंनि जिल्लाया उदालगुरि। दा बे समाव खन्थाइ बिबार हान्जानि बानजायनायाव जा मोनसे अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायनाय, बे हाबाफारियाव आंबो गोसो गुदुङै आवरायनो होननानै सानदों बा बादायनो होननानै सानदों। दा बेखायनो आं खन्थाइखौ आवरायलांनोसै आरो खन्थाइखौ आंनो लिरदों। खन्थाइनि मुङानो जाहैबाय फागुननि हराव। खन्थाइखौ जागायनोसै। नों होलाङोब्ला बिदाय फागुननि हराव, आं दिन्दां फासि होजायो। आइ आफा रायजो राजानि गोरबो बिलिर बिलिर निजोरा मोदैनि दाहा मोनसे बोहैहोयोब्ला, नोंनि बेलारोम खाफालाव गोजा सिन्दुरनि आलि फोजायोब्ला, खोनासं बै हराव सोरनिबा गोसोआव बारगोन बारमुडा ट्रायेंगोलनि गुथाल। सावगारि मोनसे एरजागोन गोरबो मोनसे गावस्रानायनि, मोनसे महर गोमालांहां इसारानि। बैयाव थागोन दुफांनि अखोरां आरो मोनसे महर थाखोमाबायगोन जोमै एरखे एरखे। आरो आं जायला बिरलांगोन फागुननि सोमलि थुलाबायदि थाखुमानाय महरनि उन उन। हर गेजेरनि सेवालि सिरिगोन बै सिरिनाय सेवालियाव नों गाग्लिलांगोन आंनि गोरबो गोरबो। नोंगौ, दा फैमारोब्ला रादाब सैमा अरलायनायनि, अब्ला फैमारसिगोन मोनसेबाव खराग जेराव खोलानि गोथैसालियाव रोनावगोन सियाल आरो उसुं खना खना दायखु दायनाया होफैगोन दुखुनि देंखो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।